खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 1 अक्ट'बर 2020 बिस्थिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय क'क्राझारनि एमपि नब कुमार सर'निया 960टा गामिफोरखौ बिटिआरनिफ्राय दानख'नांगौ होननानै दाबि खालामदों आरो बिसायख'थियाव जिएसपि हान्जाया 30टा मासियाव आरामसे देरहागोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। लोगोसे काजिगुडे बिरखं गाथोननि पुलिसफोरा सासे पेसेन्जारखौ हमनो हादों, जाय मानसिया N95 मास्कनि सिङाव 40 ग्राम सना लाबोगासिनो दंमोन। सनानि बेसेना 2 लाख रांनिमोन। सनाखौ दुबाइनिफ्राय लाबोगासिनो दंमोन, कर्नाटकआव लांनो नागिरदोंमोन, नाथाय केरलानि काजिगुडे बिरखं गाथोनाव बे सना लाबोनाय मानसिया हमजाबाय। हमजानाय मानसिया कर्नाटकनि बादगाल होननाय टाउननि। गुबुन फारसेथिं आनलक 5.0आव सिनेमा हलफोरखौ अक्ट'बर 15निफ्राय खुलिनो अर्डार होबाय। मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआ रायजोफोरखौ बा स्टेटफोरखौ फरायसालिफोरनि गाइडलाइन्सफोरखौ मोजाङै पालन खालामनानै खुलिफिननो थाखाय खावलायबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय SAD एबा शिर'मणि आकाली दलनि नेशनेल स्पकपार्सन बा बुंथिगिरि मजिंदर सिंह सिराया गावखौ पाकिस्ताननिफ्राय करण जौहर आरो गुबुन गुबुन बलिउडनि एक्टर आरो एक्ट्रेसफोरखौ कमप्लेन होनायखौ लानानै फनाव धमकी हरदों आरो केसखौ बोखारफिननो थाखाय धमकी हरदों होननानै बुंदों। माने बिथाङा करण जौहर आरो माखासे बलिउडनि एक्टर आरो एक्ट्रेसफोरखौ कमप्लेन होदोंमोन बा पुलिस केस होदोंमोन। दा बेखौ लानानै पाकिस्ताननि माखासे मानसिफोरा बिथांखौ धमकी हरबाय दं होननानै बिथाङा खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। लोगोसे आसाम पुलिसनि पेपार लिक जानायखौ लानानै कंग्रेसनि माखासे खामानि मावग्राफोरा गुवाहाटीआव धर्ना खालामदों। बिसोरनि दाबियानो जाहैबाय जाथायखौ गोख्रों नायबिजिरनांगौ आरो सर्बानन्द सन'वालआ गावनि मासिनिफ्राय रिजाग्नेसन खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। गुबुन खौराङा जाबाय मध्य प्रदेशनि सिसरा जिल्लानि नानुलाल पारमा मुंनि सासे 55 बोसोरनि आबादारिया फैसा दाहार आरो बोथोर सोलायनायनि थाखाय आबादा गाज्रि जानायनि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। बेंकआव गासै 7 लाख रां होनो दंमोन, दा बेनि थाखायनो बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। बेबायदिनो जोंनि बे हादोराव गोबां आबादारिफ्रा थैनांगौ जायो रांनि आंखालाव। नानुलाल पेरमा मुंनि आबादारिया गावनि आबादथिलियाव गम गायदोंमोन, माइ गायदोंमोन आरो बायदिसिना आबाद मावदोंमोन, नाथाय बिथांनि आबादा बोथोर सोलायनायनि जाहोनाव सिलिंखार जायो बा गाज्रि जायो। बेनि थाखायनो बिथाङा गावनि रांखौ सुख'नो हाया होननानै बा साननानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बम्बाइ हाइकर्टआ कंगनानि BMCआ मुम्बाइनि अफिस न' बुख्रुबनाय केसखौ लानानै शिब सेनानि MP सन्जय राउतनि बाथ्राखौ दान्थेदों। कंगना रानौतनि बाथ्राखौ गनायना लायाब्लाबो जों बेनि न'आव थांनानै न'खौ बुख्रुबहैया होननानै बम्बाइ हाइकर्टआ बुंदों। माने बे शिब सेनानि MP सन्जय राउतखौ लासिंसिं खालामदों बम्बाइ हाइकर्टआ। सासे लिडार जानानै मोजां गियान सिखायनांगौ, गाज्रि गियानसो सिखायदों होननानै बेनि सायाव सोंखारिदों। लोगोसे इन्डिया हादोरा मालदिभ्स हादोरनो ड्रनार प्लेन हरदों एबा बाहायनो हरदों। बाहायनो हरनायनि जाहोनानो जाहैबाय चाइनानि प्लेन जाहाजफोरखौ नायदिंनो थाखाय प्लेन ड्रनारखौ हरदों। प्लेनफोरखौ MNDFआ कन्ट्रल खालामगोन, नाथाय सालायनायनि खरसाखौ जोंनि बे हादोरनिफ्राय हरनाय जागोन। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय RPFआ गुवाहाटीआव सासे उन्दै हिन्जावसा गथ'खौ साखनद्रानि आखाइनिफ्राय बासायनो हादों आरो साखनद्राखौबो हमनो हादों। बे बोसोराव एबा 2020 मायथाइयाव गासै 136 जन गथ'फोरखौ बासायनो हादों आरो 12 जन साखनद्राफोरखौ RPF टीमआ हमनो हादों होननानै खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। जोबोर मोजां खौरां लोगोफोर। दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, नोंथांनि लोगोनो जोबोर गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं जानो हागौ, नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।